पुलिनो सावरनाय अ भिडियो जे बाइक गोनां एबा गारि गोनां शेयर करिए तांगे हिनगां के जों काहाम गोरों नकनि अंकरे बाइक गारि चालक थांपनो लामा थाङै तामनो कुनु ग्रेन्ड करे कुनु शेयर करे हेदेबा तांगे जों अकक साका मले अ फुल भिडियो नायदि जत बुजि मानाय अ 2026 बिसि कतालो जतनो जानि जा नुखुंगो तंथक साथकिने जरा लाई तंखना फियाबा अ 2026 बिसि कतालो केबनि नुखुंगो हनकाय मुक्तिबे कुंतिबे काबलेसे जरा लाई मा तंजा सिउ नरक डिस्प्ले खरकजा चलानो नुगिनो मानखना बिनि मं प्रबीर देवरमा कामी हेनकाय अमरेन्द्र नगर दहराम पारा इ चला मिया बिसि कतालनि सालो त्रिपुरानि फादर हासेव थै थांजाका बेलायनो खारिमासिसा आवनर कुनो खनाका इ चला मिया बिसि कतालनि सालोनो त्रिपुरानि फादर हासेव थै थांजाका बेलायखनो खारिमासिसा जिनि बर थै रखने खनाके नरक जुदि मांक थै बॉडी नायने मुसुं हांके जिनि व्हाट्सएप ग्रुप हाबैनायदि लिंक डिस्क्रिप्शन एबा के कमेंट जके पिन के रिवन बाट जों दातिनो आमा हाकिरि मासिंसा मांगप्लिरावनो डिलीट हायकबो रिमूव खलाय नरि रिनाय ताबु इ चला एबा ताकुक बाहाके थैया डिटेल बे साना थांके प्रबीर देवरमा बिनि दल रबैनो रां आजिना हनै झारखंड हास्तेव थांगै सामु खलाय रां आजि तंगै जामनि हेनके मिया 5 जनवरी बिसि कतालनि जराबा ताकुक प्रबीर देवरमा बिनि दल रगबाय ओडिसाव बेरने हनै बाइट बाय थांलागिया पुले जरा जतो दल केनो काहाम केनो बाइट बाय कालाय थांलाय तमनि बाट लामा अर्धेक सखि केनो बरनि बाइट खुंसा बास गारि बे दाराक सिता के थुताय रिखा आफ्रुनो बाइटो कासाजक प्रबीर ते बिनि दल बास गारि तलाव कलाय आ बास साकाबाय दला मथाके फेराजमा बाय बाइटो कासाजक खरकनि लामा सका ए खरकनिनो तिप्रासा हनैबो सेमनका खरकजाके प्रबीर देवरमा ते खरकजानि रियल मुं रियल नेम हेनकायतो मानलिया हाइपनो बनो कामी आमसेरको गजिया हनै रिंलायफु आमनो कारी आ जाकनि लोकेल बरकबो खरकजा थैया हनै खोनाका माने टोटल 3 जन थैया खरकनि तिप्रासा खरकजा हनके आयं लोकेलनि बरक थैया आम हागिनो 3 जना अ खरनि तिप्रासा मियानि सालो बाट एक्सिडेंट अंगे थीमा ओलो नुकुनि बरक जानि जा बसानो yang त्रिपुरा हास्ते कामियो तुबना मुसुं जाकमनि हाइपनो नुखुंगो रां पैसा करै अंगै जे थैने रकनो कामी आमसे नगो तुबुइ मानलियानि दार्तिनो पाइथगो आयं फादर हास्तेवनो सगै सामुं हुमुं पाइरिबा सिरि हनैनो नकनि बरक साहरका मानेके जे थैनायनो yang त्रिपुरा से तुबुइ मानलिया नगो से तुबुइ मानलिया हंकाबा आयं जे जागा थैयो आ गाना गिनिनो आमहाय जागाव तलांगै सगै पा काम पाइले सिरि हनै नुकुनि बरक साहरकाटा नुकुनि बरक आमहाके साहरमा बाय जे थैने प्रबीरते बिनि दलनो आयं फादर हास्तेवनो जे बरक बक्सा सामुखने लगिनि पालहाय कबा दल रकनो याके सामुखाय सकलाय पालिना नांखा आमुंखा मिया 5 जनवरी सालमारि झारखंड सामुखाय तंगैनाय जिनि तिप्रासा खरकनि न्यू इयार नि ओडिसाव बाय बेरना थांगै बास गारि बाय थुताय एक्सिडेंट अंथानि उनाव आ बास गारि जागाबाय फेराजागे थैमानि जेता मेन को आमो काहे कक्रनो खनाय बेलायनो वानोते खायरगु रां आजिना बागै जिनि बरक फादर हासो थांलाय मानिसे बियानि दसा बियां थैलासे तंगैसिउ ताबु हेनका मांकथिबो yang नगो तुबुइ मानलिया नकनि बरकबो मोखां नायने मुसुंबो नाय मानलिया जे थैने रनो इमां हाकिसि पगलाnya नांसिवनो नुकुनि बरक रक रेस्ट इन पीस पाइथगु चिनि खानि चिगन सागक आमनो सानाय बाइक गारि चालकलाय फनो तरके चालकलायदि आमसे रे सकतार लायदि तै बाइक गारि चालकफनो ओकलो बसका नाय खेलके चालुलायदि तेबे फनो कुबिको साना थांके थैया जरा फाके केबो नारगे मानियो नों जेसेपनो तरके फन चालगै थांदि ओकलति फन फाइ बुथुताय फायनाय एबा के बसकांदि फाइफनो थुताय फायनाय थैया जरा सफाके हानो जेसे मुंसंगै फनो लामा सयथांगु तेबे फनो चिनि बखाने ककसों आमन सानाय थैया जरा फाइतुं एबा फायातुं जों बाइक गारि चालुखांके तरकेनो चालुलायनो नांगौ जिनि निजिनि सेफ्टिनि बागै